YouTube नायनानै हारसिङैनो गथ' जोनोम होदों सासे उन्दै हिनजावसाया। बे समाव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। सासे 15 बोसोर बैसोनि गोरबोआव थानाय हिनजावसाया गावखौ लाखुमाना गथ' जोनोम होखुमादों। जोबोद साननो गोनां आरो दुखुनांथाव। आथिखालाव समाजारि बिजोङा फारसेथिं मोजांबा फारसेथिं गाज्रि। गावखौ हमदांनानै हमथाना लाखियाब्ला समाजारि बिजोङा नोंखौ बबेथिं बोना लांगोन बेखौ बुंस' हाया। बेबायदिनो समाजारि बिजोंजों बोगथिंजानानै खैफोदाव गोग्लैनांदों सासे उन्दै हिनजावसाया। समाजारि बिजोङाव लोगो मोननाय सिनाय मोनै सुबुंजों देहायारि सोमोन्दो लाखिफ्लांनानै खैफोदाव गोग्लैनांदों 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया। देहाजों सोमोन्दो लाखिखांनानै गोरबोआव थानाय समाव नखरजों लोगोसे रावनोबो फोरमायनो हानाय गोहो मोनाखैमोन उन्दै हिनजावसाया। जायनि जाउनाव बयनिफ्रायबो आन्दो जाना गाव हारसिंनो YouTube नायनानै गावनि देहानिफ्राय उन्दै जोनोम होयो। उनाव गावनि जोनोम जानाय गथ'खौनो गोदोना सेरथेनानै बुथारो आरो न'नि गंसे बाक्सुआव सोनानै दोनखुमायो। नाथायब्ला सैथोखौ रावबो सिखोमानो हाया होननाय बायदि बे गासिबो जाथाया सोराङाव फैयो। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो बिमाया उन्दै हिनजावसाखौ देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। लोगोसेनो बुथारजानाय गथ'खौबो पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बे गासिबो जाथायानो जादों महाराष्ट्रनि नागपुराव। जाथायखौ लानानैनो पुलिस बिफाना पक्स' एक्ट आरो इन्डियान क्रिमिनेल कडनि गेजेरजों गोख्रों केस रेजिस्टार खालामनाय जायो। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।